खुलुमबाय। उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि ओनसोलनि देहानपारा जोंस्रां क्लाबनि बानजायनायाव खुंगा 19थि बैसागु सान फालिनायखौ फैगौ बैसाग दाननि 4 आरो 5 इंराजि 17 आरो 18 एप्रिल खालार खालि रंजा बाजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। बेनिनो बैसाग दाननि 5 अक्ट' 18 एप्रिल खालार खालि आं मोनाबिलिनि हारिमु बिलिफाङाव बाहागो लाहैगोन। बेनिखायनो गामि आरो ओनसोलनि बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ बै सानखालि लोब लोब लैहोर लैहोर फैनानै आंखौ मदद आरो हेफाजाब होफैनो गुरैयै नोंथांमोन बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।